नंगौ नैबे समाव आं उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय डिमाकुसि स्टेडियाम बे डिमाकुसि स्टेडियामाव दङ आरो गिबि दिनैनिफ्राय जे ISPL बे ISPL दिनैनिफ्राय जागायदों आरो बेनिनो दिनै गिबि जे हाबाफारि थामहिनबा दिनैनि जागायगोन बियो दिनैनिफ्राय दिनै 9 अक्ट'बर आरो 9 अक्ट'बरनि जागायना 23 जे अक्ट'बरसिम बे ISPL जागोन आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव बेयो गासै मोन 10टा काउन्सिलफोरा बेवहाय बाहागो लादों आरो नैबे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय बिटिआरनि EMफोर आरो डिमा हासावनि जे EM बिथांमोना बेवहाय गेलेनाय जे बे गिबि गेलेनायाव बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों जोबोदनो बेवहाय रायजो राजाफोरनि इन्ट्रेस्टिं रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायजों रंजाथाइजों बे गेलेनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना थ' बेवहाय दा गेलेगासिनो जे बिटिआरनि EM आरो डिमा हासावनि EMफोर बिथांमोना बेवहाय गेलेनायखौ नुनो मोन्दों आरो दिनैनि हाबाफारि बायदियै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आसामनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौबो जों बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय थामहिनबा मोन 10टा काउन्सिलनिफ्राय बेवहाय गोबां दैदेनगिरिफोरानो बे हाबाफारियाव दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों आरो गिबि हाबाफारि बायदियै फ्लेग हस्टिं खालामनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै गोजोननि थाखाय गोजोननि थाखाय नैबे फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ लादों आरो दा नैबे समाव जे EM भार्सेस EM जोबोदनो बेहाय इन्ट्रेस्टिं जादों नोंथांमोना बेहाय नुनो मोन्दों बे गेलेनाया जोबोद समायना जादों दासिमहालागै डिमा हासावनि EMफोर बिथांमोना 1 गलाव आवगायनानै दङ नैबे समाव थ' जोबोदनो मोनसे इन्ट्रेस्टिं गेम जादों दासिमहालागै जोसनसिगोन जोदोंमोन बिथां अमर बसुमतारिया जोसनदोंमोन नाथाय जोसनसिगौमोन सनजय MCLA बिथाङा जोदोंमोन नाथाय हास्लाबदिया जोबोद इन्ट्रेस्टिं जादों बे गेमा नोंथांमोनाबो नुनानै मोजां मोनदों जानांगौ गोबां सम बिथांमोना अफिसाव थानानै रायजो राजानि थाखाय सिबिथाय होनानै बिथांमोना नैबे रंजाथाइखौ गेप जाना दंमोन बा नैबे रंजाथाइयाव बिथांमोना दिफां जाना दंमोन जायनि थाखायनो बिथांमोना नैबे ISPLखौ लोब्बा लाखिनानै नैबे गेलेनाय आयदाखौ बिथांमोना लाबोदों थारैनो जोबोदनो मोनसे समायना मोनसे गेलेनाया जादों आरो दासिमहालागै डिमा हासावा 1 गलाव आवगायनानै दङ आरो बिटिआरनि जे EMफोर बिथांमोना जोसननो हायाखै खोब रायजो राजाफोरा बेवहाय लोब लोब बाहागो लादों आं नोंथांमोनखौ नैबे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों बे रायजो राजा बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजा बिथांमोनखौ दासिमहालागै थुंगेबाय माने फार्स्ट हाफ बेवहाय गेमा जादों थ' बेवहाय गोबां भुटाननिफ्रायबो बेवहाय बाहागो लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां दैदेनगिरिफोरा बिटिआरजों लोगोसे स्टेटनिबो दैदेनगिरिफोरा बेवहाय बाहागो लादों थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां दैदेनगिरिफोरा बेवहाय बाहागो लादों थ' फार्स्ट हाफआ दा जाना थांबाय थ' नोंथांमोना नायनो हागोन बैथिं थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय जे EMफोरनि जे जोलुर गेलेनाय जे हाबाफारि बेयो दा हाफिन जाबाय दासिमहालागै डिमा हासावा 1 गलाव आवगायनानै दं आरो बिटिआरनिफ्राय बेबायदि जोसननो हायाखै थ' नोंथांमोना नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय